Hello लोगोफोर खुलुमबाय बिमा सारि बिसोरनो बयखौबो आं दा ससे ब्लग लानो नागिरदों खान्थाल बेगरा बेहाय दिल्लीयाव फवासेयावनो 20 थाखा लादों आरो गरसेखौनो 20 थाखा लायो आरो दामथार आरो खान्थाला फवायावनो फवासेयाव 20 थाखा लायो मानो होनबा इयाव ओंख्रि जासिगारो आरो दिल्लीयाव ओंख्रिखौ बांसिन सलायो माने भाजाबो जायो आरो खान्थालखौनो बेयाव बिदि खान्थाल गोमोन मोनाखै बर्थमान दा बिदिब्ला लोगोफोर आङो खान्थालखौ टावायाव एवनानै माबानोसै आंना बुरिया पियास हाखाबाय माबायदि जादों पियास दाउदै होनायसै आमलेट ना बुजिया नायदो लोगोफोर दा नै आङो स्टार्ट खालामनोसै आरो ना हिन्जावफोरासो संनाय खावनायनि माबा लाबोयो मा होनो ब्लग लाबोयो थेवबो आंबो ओरैनो ब्लग लाबोसै आरो टावाया दुंबाय आरो ना आंनि खान्थाल बेगरनियाव फोजोबसैनो मोजां जाफ्रामोनो बेफोर खान्थाल बेगरखौ माने एवनाय सानबाराव सावनायावबो एवाबो दामफ्रा नामा देरो आरो खान्थाल बेगरा बेखौ जागोन बे जायो ना मथा मथा खान्थाल बेगर लाङो फुङाव खान्थाल बेगर बाथोनजों ओंखाम संजाना जाबाथाय गोथाव मोनजाखायोना ओमफ्राय आरो खान्थाल बेगरजों मैथाजों नाजों जा गोथाव जाखायो दे आं दा गोथाव जायो दा इयाव मोनजाया मा खालामनो उपाय गैया जागोन र' थेवबो आं सानसे थानानै खान्थाल बेगरखौनो बायना लाबावनानै मैथा जागोन ना मैथा बायना लायनोसै मैथायाबो दामथार लोगोफोर दसेयाव आधा केजियाव 40 थाखा सेरसेयाव 80 थाखा मैथायाबो किल' हिसाबैसो किल'बा बोरै नङा नोंसोर साननो हागौ माने मैथाया बिलाइ बिलाइ खानानैल' किल' फानो जोंना बेहाय फुनानैसो फानो लोगोफोर फुनानै फानो नालाय रोदाफोरा बजना बारा जायोना बेनिखायनो एसेल' गियो आरो माने मा होनो जागासेयाव सेरसे बायलांबो जायो सेरसेबासो बोथिसे मोना बुरिया लांफुबाय दं आरो खान्थाल बेगर बाथोन देबाथाय ना सामब्राम गुफुर होथारनांगौ जायो सामब्राम गुफुर बरा होनानै देनांगौ ओमफ्राय जानाय थाव एसे होनांगौ लास्टआव एसे गोथाव जाखायो आरो मालाय जाखोन्दा नङा दे लोगोफोर बियो माने ओंख्रि जानो फाननायाव दामोना दाननाय गयोना गनायसो माने बे खुगानिबो गयो होनबा न'नियाव बेलेग जायो जों न'आव खान्थाल गोमोनखौ गासिबो जाबाबो जानाय जायो आरो मालाय हारिनि एरियायाव जायो आरो दा बिबा लोगो नायबाय था खान्थाल बेगरखौ देनानै दोनसिगोन आरो आलौ फैबाय होनबा दाउदैखौ खैथा जाबाय होनबा 6टा लाबोना लाबोना मा होनो एयारपर्टआव दाउदैखौ ना प्लेटसेयाव 30 टाका माने एक्सट्रा जागोन लकेल दाउदै मोनायाव जायो मोनायाव मोनो सुन्दर लाना दाउ लाबो होननानै ओमफ्राय जोंना है गाबोन नांगाबनांगौ दे माबायदि दाउदैया गोमो जादों दाउदै जोंनिया गुफुरना बे गोमो आरो दाउदैया माने गुफुर जादों गैया माने गोमो माने agak ini lihat cerah aja lah, itu lah bro. Kamu mau beli dua orang? Itu sudah ada. Ada ambil tak mana? Ambil nah, hai puja. Asal tu keramun baik. Akai tu ultai, gimana kang ni nang baik ni? Kalau gini sama? Baik. दा खान्थाल बेगरखौ सिरना लाग्रोयो आरोना सिरना लानानै आं दा देखायनोसै माबायदि जायो देनायखौ सिरना लाग्रोगोन ना
ग्रेन्डाराव होनानै एसे Apa देग्रोबाय nama lu? MCD di cara kita ini. माबानो जायो नायो Maka ग्रेन्डाराव खांबाय नै ग्रेन्डारा बासि इजि जायोना ओंखायनो होनांगौ apa ya? ससायब्ला माने देरस' जासिगोन आरो बिदिनो हाबबाय थेवबो आङो थबसियाव सामब्राम गुफुर माबाबो देनानै होनोसै आरोना मोजां थबसिनि देनानै सारानो जायो नालाय देनासै दा बेखौनो बेखौनो Yang apa? Yang apa? Masih sama. आंना फिसाजोआ नै गरमनि बिसनाखौ हायावनो बनोदो आरोना मानो होनबाथाय नैयाव कुलार सलायबाय दंना कुलार दं नालाय आरो फांखायाव गोजौ दं नालाय गाहायावनो बनानै फरायबाय दं थान्दा थान्दा ओमफ्राय बे हायावनो बनोदो बिसनाखौ दिनै इयाव उन्दुगोन नामा नोंलाय दिनैलाय मा मा दिनैयाव उन्दुगोन ha नै दिनैयाव उन्दुगोन नामा होनदों मा Musim udah, bisnya udah, sama udah. Kan jangan sing dulu dia, jangan sing dulu. Ini udah. ठीक है. Lalu nih, kenapa mau dia kambay? Kambay, salad ada na, mula, kaidem, kayak mana ya? Senang kok. Bilai, daun itu aja. Borom nih tak aja mana? सोमना जानो नागिरदों आरोना लोगोफोर खान्थाल बेगर मार गोथाव जाखादों आरोना सोमना जानो नागिरदों बिदिबा लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जानोसै आरोना आं जानायखौ देखायलायला बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायगोन बे ससे भिडिअ बानायनाय जाबाय आरोना लोगोफोर ना बाय गुड नाइट लोगोफोर